आंनि फोरोंनायजों आंनि फिसाया लेखा गोरों जानाय नङा होननानै साननानैनो दिनै फोरोंगिरिफ्रा दिनै इंलिश मिडियामाव फोरोंजोबदों आं माबा नंखाय बुंदों नामा? खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअनि सायाव डिसकासन खालामनो नागिरदों। मैया बड'लेण्ड रादाबावहाय मोनसे लाइभ टेलिकास्ट जादोंमोन। बेवहाय फरायसाफोरजों ओमफ्राय बिटिआरनि फरेस्ट हारा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सार आरो इउथ्स आरो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि गेजेरावहाय मोनसे डिसकासन जालायदों। गोबां बाथ्रा बिथांमोना कुइसन खालामदों, बेनि गेजेराव आं मोनसे नोजोराव गोलैदों। ओमफ्राय बे बाथ्राया जादों फरायसाफोर सोंनाय आरो बे सोंनायनि फिननाय माने बर' सोलोंथाइनि सायावहाय माने जोंनि मोन्दांथिफ्रा मा बा जोंनि मानसिफ्रा मानो बर' सोलोंथाइखौ लाया, जोंनि माने बर'आव मानो हगारा, बेनि सायावहाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंनो लागोन। बिनि उनाव आं डिसकासन खालामो, नायग्रोबानो जाबाय। जोंखौ मा होनो आसाम सरकारा जाबसिनगासिनो दङ। बर' राव बिमानि राव रैसुमै राव बिनि सायाव जोंहा बिराद आस्था दङ। दानिया जोंनि बर' फोरोंगिरिफोरा इभेन I was also a teacher, आंबो सासे फोरोंगिरिमोन। आं प्रमिस खालामदोंमोन आं मालाबाबो आंनि फिसाफोरखौ इंलिश मिडियामाव फोरोङा। आंहा 7 फिसा हिनजाव दं, 3खौ आङो बर' मिडियाम फोरोंजोबदों। हास्लाबाखसै आं हाग्रायाव थांनायनि जाहोनाव। उन्दैयावनो न'खराव माखासे टेकनिकेल प्रब्लेम जाबाय, न'खराव हौवा मानसि गैया, फारसेथिं माबा माबि माने हर सान डिस्टार्ब जाबाय थानायनि थाखाय उन्दैयावनो हाबा जाबाय। लास्ट जोबथा जा आंनि फिसाजो, बे फिसाजोखौ आंनि गोसोआव ओरैबायदि मोनसे गाबखांनाय फैदों। जोंनि फोरोंगिरिफ्रा हमनानै ला खैला मैलानि फोरोंगिरिफ्रा बेंटलावहाय न' दङ। मानो दं? स्कुला खैला मैलायाव, बेंटलनिफ्राय बिसोर क्लास खालामनो थाङो गावनि सासे फिसाखौ इंलिश मिडियामाव फोरोंनो थाखाय। स्कुलाव बियो गावनि फिसाखौ दोनखांनासो बर' मिडियामनि फरायसाफोरखौ फोरोंनो थाङो। गाबखांनाय फैदोंमोन जोंनाव, जायनि जाहोनाव जोबथा फिसाजोखौ आं इंलिश मिडियामाव फोरोंनो गोनां जादों। दा हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव दङ। खोन्थाया जोंहा गावबा गावनो जुदि गावनि सायावनो आस्था गैयाबा, आं सासे बर' फोरोंगिरि हिसाबै I don't have confidence myself। आंनि फोरोंनायजों आंनि फिसाया लेखा गोरों जानाय नङा होननानै साननानैनो दिनै फोरोंगिरिफ्रा दिनै इंलिश मिडियामाव फोरोंजोबदों आं माबा नंखाय बुंदों नामा? बुङाखै। बे मास्टारा गावहानो कनफिडेन्स गैया जे बे 50 जन 60 जन गथ'फोरखौ जे बर' मिडियाम फरायनानै लेखा गोरों खालामनो हागोन, कनफिडेन्स गैयिनि थाखायनो गावनो बे गामिनिफ्राय फैनानै गावनि फिसाखौ इंलिश मिडियामाव फोरोंफैदों। जोंहा साफ्रोमबो बे सेन्टिमेन्टआ थानांगोन, होमबा जोङो साक्सेसफुल जानो हागोन। थामथियाव बर' फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव बेयो जोंनि दाय नङा। फोरोंगिरिनि आंखाला जोंनि बर'नि गेजेराव जथेस्थ' दङ। सासे फोरोंगिरिया जानो गोरलै, फोरोंगिरिया फरायसा जानो हाया। नोंथांमोना फोरोंगिरिफोरनि माबा ट्रेनिंआव थां, गासिबो सोरबा फोरोंगिरिया सादान हागोन। आं फोरोंगिरिखौ लाइभ टेलिकास्ट जागासिनो दं, सोंखारिनो नागिराखै। सोरबा फोरोंगिरिया थेनथ'गोन, बिकज he cannot become a student। बे स्टुडेन्ट जानो हाया। बेफोर केरेक्टारनिफ्राय जोङो चेन्ज जानांगोन। जेसेबां दङ बेखौनो जोङो इनाफ होननानै थिसननो हासान्दिसिमाव जोंनि बर' बिजोंखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनांगोन। आरो बर' बिजोंनि स्कुलफोरा जोबस्रांनाया आंनि गोरबोआव, नोंथांनि गोरबोआव, जों साफ्रोमनिबो गोरबोआव नांनाया गोनांथि दङ। जेरै बिनानावनि गोरबोआ दिनै गावदों, जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा मानो जोबनो थांदों? दिस इज बिकज अफ जोंनि सायाव गाव फोथायलायनाय गैयै। थेंक इउ। नार्जारिया हयथ' बे बेलायाव एसे बुंगोन। आं बे बिनानावनि नैथि सोंलुनि सायाव बुंनो लुबैयो। आंबो बर' बिजोंनि फरायसा, एलपि स्कुलनिफ्राय बुंनो थाङोबा कलेजसिम आंबो बर' बिजोंजोंनो फरायदों। कलेजाव आंहा मोननै मेजरमोन थखन, बर'आ मेजर नङामोन थखन, BSL होनना बुङो, बड' सेकेन्ड लेंगुवेज। जों फार्स्ट बेच BSL-नि आरो गुबुन मोनसे मेजर दंबावोमोन आंहा, इडुकेसनाव मेजरमोन आंना। उनाव मोननैनि गेजेराव मोनसेल' लानो हानायाव आं BSL-खौ गारनांदों आरो बे समाव मेजरबो नङामोन। आंनि बुंनो लुबैनाया दिनै जों नंगौ सरकारा हयथ' माखासे साबसिन पलिसि लाबावनो हायो,
माखासे पलिसिफोरजों एडप्ट खालामबावनो हायो नाथाय बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय बर' बिजोङा मोनसे समाव बर'फोरनि बयनिफ्रायबो देरसिन इन्डास्ट्रि बयनिफ्राय बांसिन एमप्लयमेन्टआ बर' बिजोङावनो मोनदों बर' मास्टारफोर गुबुन मानसिफ्राथ' मोना बर' बिजोङाव बर'फ्रानो मास्टार मिस्ट्रेस बिदि जानानै साख्रिफोर मोन बावहाय जोंनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया माने बाथ्राफोरखौ फोरमायखाबाय आरो बेजों लोगोसे राजु नार्जारियाबो बाथ्राखौ बुंदों राजु नार्जारियाबो खुद गावनो बर' मिडियामनि एबा बर' बिजोंजों फरायनाय सासे माने व्यक्ति आरो दा बेनिफ्राय जों फिल खालामनो हादों रन्जित बसुमतारी सारा मोनसे बाथ्रा बुंदों एबा EM सारा मोनसे बाथ्रा बुंदों कि गाव जाय मास्टारफ्रा LP स्कुलनि फोरोंगिरिखा बै मास्टारफ्रानो गाव गावनि गथ'खौ माने इंराजि बिजोङाव फोरोङो माने बिथांमोना गावसोरनि सायाव बिसास गैखाया जे 30 जन 25 जन माने सासे फरायसाखौ सासे मास्टारजों फोरोंनो हाया बेबायदि मोनसे बिसोरनाव बिसास दङ आरो फोथायनाय गैया बिसोरनाव जायनि फलाव बिसोरो गाव गावनि गथ'खौहाय माने इंराजि बिजोङावहाय सोनो गोनां जानाय फैयो मोनसे बाथ्रा बुंदों दाना मोनसे बाथ्रा नैबावबो फैयोसैलै दाना जोंनि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे बे मिडियामखौ लानानै जाया नङा बिराद जायो आरो जानांगौआ जाहैबाय मा बेसो मेन उद्देश्यआ जाहैबाय मा गावनि रावखौ फोथांना लाखिनो थाखायसो जोंनि मोनदांनायाव जेनेबा गावनि रावा थांनांगौब्ला गावनि रावखौ फोथांनो लाखिनांगौबा जुदि नोंथांमोनाबो बेखौ गोरलैयैनो मिथिनो हाखायो जेब्लानाखि जोङो जोंनि रावखौ रायलाया आरो जोंनि रावा बिजों हिसाबै जुदि स्कुलाव रिकगनाइज जाखाबायब्ला LP स्कुलनिफ्राय लानानै एबा लवार प्राइमारिनिफ्राय लानानै आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम जुदि रिकगनाइज जाखाबायब्ला अब्ला बेसिमावबो जुदि रिकगनाइज जानायनि उनावबो जुदि जोंनि मानसिफ्रा नों खुद गावनो जोंनो गावनि बिमानि राव माने बिमा बर' बिमा रायलायग्रा बर' राव रायलायग्रा गोरबोनिफ्राय जोनोम मोननानै जों जुदि जोंनि गथ' गथायखौ जुदि बर' बिजोङाव सोआब्ला अब्ला बर' रावाबो थांगोन बै बिजों मोनखानायाबो लवार प्राइमारिनिफ्राय जेब्लानाखि जेनेबा जों रिकगनाइज जाबाय जोंनि रावा नङा होमबा बे रावानो सानसे थैलांफिना सोरबा बुंनो हागौ माने थैया होननानै गोबां माखासे मोनो माने बयनिबो मोननांसै आरो गोबां बाथ्रा बुंनाया बे बाथ्रायाबो नंद्रायै होननानै बुङोब्ला बिराद गिदिर गोरोन्थि जाखागोन माने जाय बाथ्राखौ जों बुंबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गोबां दैदेनगिरिफ्रा माने बर' रावजों सोलोंथाइ लानो थिनो बर' रावखौ फरायनांगौ होनना बुङो नाथाय बैफोरबायदि गेदेरमा एबा दैदेनगिरिफ्रानो जेब्लानाखि एबसुनिफ्राय माने बिथांमोनहा रिटायार जानानै एबा आजिरा लानानै जेब्लानाखि बिथांमोनहा मा खालामगोन न'आव थांगोन हाबा जागोन नङा होमबा गथ' गथाय खांगोन अब्ला बिसोरबायदि जायफोरनाखि गामि गामि थांनानै बर' हारिखौ फोजाखांग्रा बर'नि रावखौ माने फोथाङो माने बुंग्रा बैसोरबायदि दैदेनगिरिफ्रानो गाव गावनि गथ'खौ इंराजि बिजोङाव सोयो होननाय बाथ्राया नंखायदाय नङा गासैबो एबसु मावनायफ्राबो नङा खिन्थु बिनि गेजेराव हयथ' 50% बा 60-70%आ इंराजि बिजोङाव सोयो गाव गावनि गथ'खौ बाथ्राया बेसो अब्ला बिथांमोना एबसुआव थानाय समाव माबायदि मोनदांदोंमोन एबसुनिफ्राय ओंखारनानै फैनानै जेब्लानाखि न'आव हाबा जाबाय संसार जाबाय अब्ला बिथांमोना मा मोनदांफिनदों बिथांमोननि फिलिंआ मा बे मोनसे कुइसन सिखारो गतिके दिनै नंगौ मानि थाखाय दिनै लाइमोन फरायसाफोरनि गोरबो बिखायाव दिनै मानो गाबखांनाय फैदों बिथां मा बर' बिजोंजों सोलोंथाइ लायोब्ला बिथांमोना मा माने पारफेक्ट जानो हाया नामा एक्सपार्ट जानो हाया नामा स्मार्ट जानो हाया नामा जेनेबा इडुकेसन लेभेलाव लेंगुवेज लेभेलाव स्मार्ट जानो हाया नामा बेखौ मोनसे बे डाउटफुल आरो जायनि फलाव बेबायदि जायनि बर' बिमा आरो बिफानि गोरबोआव बे डाउटआ दङ सन्देहआ दङ स' बिथांमोन बायदि जोथोनगिरिफ्रानो बिथांमोन बायदि गार्जेनफ्रानो गाव गावनि गथ'खौ बर' बिजोङाव माने सोआ आंथ' गेरेन्टि होदों आं जेसेबां साबेसे फिसा खांगोन जोनोम होगोन आंनि गथ'आ इंराजि बिजोङाव मालाबाबो हाबनो मोननाय नङा बे आंनि माने एसे आं दिनै गावनि हारिखौ मोजां मोनो हिसाबै आं गावनि रावखौ मोजां मोनो आङो गावनि रावखौ आं दिनै मोजां मोनो आं गोबां दिनै नुदों जों एसामिसफ्राबो दिनै गाव गावनि बिथांमोनाबो रावनि सायाव जालायो लेंगुवेजनि सायाव जालायो आरो दाखालि मिथिनो मोननाय बायदिब्ला आं बेखौ मिथिनो मोनबाय
दाखालि जे बिटिआरआव मोनसे टेट रिक्रुटमेन्ट जादोंमोन बिनि गेजेरावबो फ्राय माखासे इंलिश मिडियाम फरायनानै फैनाय बै केन्डिडेट बिथांमोनहाबो बे ब्रादारमोनहाबो माने पार्सेन्टफ्रा बारामोन होननानै आं मिथिनो मोनदों ओमफ्राय बावहाय साहित्य सभानि एबसुनि माखासे बाथ्रा आगयाव जेनाखि पार्टगावआव जादोंमोन आरो पार्टगावआव बिथांमोना मोनसे रिजलिउसन लिरनाय जादोंमोन बर' मिडियाम फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन होननानै एबा जायफोरनाखि एलपिनिफ्राय फरायनानै बर' मिडियाम फरायनानै फैनाय बिथांमोनखौ फार्स्ट प्रिफारेन्स जागोन होननानै होनाय जागोन होननानै आरो बेबायदि होनायनि खारनाव दिनै मोनदोंमोन नामा आं बे मोनसे मानसिफोर होननायखौ मिथिनाय बायदिबा बेबायदि रिजाल्ट जादों बाथ्राया आरो गोबां मानसिफ्रा कुइसन खालामदों अब्ला मा इंलिश मिडियाम फरायनायाव बर' साबजेक्ट थाखायो अब्ला मानो मोना बेबायदिबो मोनसे कुइसन फैदों माने बुहुत खोथा आरो बेफोरबायदि प्रब्लेमखौ समाधान खालामनांगौआ दैदेनगिरिफोरनि आखायाव थायो आरो जों आं हाया जों आं बुंनाया जास्ट इनफरमेसनल' होनाय जायो मिथिनानै होनाय जायो खिन्थु जों बुङोबा जोंखौ जाम्बा बुरबक माबा माबि होनगोन खिन्थु जोंनावबो साननो हानाय गोहो दङ जोंनावबो मिथिनो हानाय गोहो दं मोनदांनो हानाय गोहो दं ओंखायनो मोनसे बाथ्रा दङ जेरै नोंथांमोनहा मालाबा नायबा नुदों जोङो मैदेरजों जों सिखाजों जों रुजुयो मानसिफ्रा जों सापज जों सिखायाव गोलैबाय खिन्थु बै गिदिर मानसिफ्रा गासिबो मैदेराव गोलैजोब्बाय खिन्थु बिसोर सिखाखौ फिसानानै जेबो भिलु खालामा मालाबाबो बिसोर माबा खालामा नाथाय जेब्लानाखि सिखा बिसोरखौ अरगोन जेब्लानाखि सिखा बिसोरखौ अरगोन अब्ला बिसोर खारदावबायनांगोन गाराय जानानै हयथ' मालाबा थैनोबो हागौ बे आरो बाथ्राया दा साननो गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय मा नोङो जुदि इंराजि बिजों फरायनानैनो जुदि बर' मिडियाम स्कुलाव जुदि फोरोंगिरि जाफिनोब्ला होमबा माने बैसोर गासैबो मानसिफ्रानो इंराजियाव होसोजोबगोन बे मोनसे बाथ्राखौ आं आगोलावबो खोनादों माने दैदेनगिरि सारमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ जुदि बे गासैबो बाथ्राया जुदि सैथोब्ला जेनुइनब्ला जोङो ना जों एसे बर' हिसाबै गावनि रावखौ अननाय गावनि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ अननाय बेफोरखौ जों गाननानै फोथांनानै लाखिनाय बेफोरबायदि खामानिखौ जों बयबो जुदि मावलायोब्ला एसेबाबो सिनायथि जाखागोन जोंनि हारिया दा जुदि जोंनि हारिनि गेजेरावनो मालाबा रावखौ लानानै दावराव दावसि जालायो गावनो बर'नि जाथि हिसाबै राव हिसाबै बर'खौनो रायलायला सोरबाया गथ'खौ इंराजि रोंहोनांगौनि खाथिराव सोरबाया गथ'खौ माने हिन्दी रोंहोनांगौनि खाथिराव न'आव हौ माने फिसाजों इंलिस रायलायै हिन्दी रायलायै लास्टबाराव गथ'आ मा बर'खौनो रायलायनो रोंला बेबायदि कन्डिसन बेबायदि थासारिया दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरनि न'खराव दंसै अब्ला बिनि दायनिगिरिया बिमा बिफायानो नों गथ'खौ दायनानै लाब गैया गथ'खौ दायनाय होनानै लाब गैया बिनि दायनिगिरिया बिमा बिफायानो खारन बिमा बिफायानो फोरोंखाबायब्ला बर'खौनो थोबसे रायलायनो फोरोङाखिसैबा बे गथ'आ बोरै बर' रोङो मालाबाबो रोङा स' बे बाथ्राखौ फोजोबनो दान्थे बिदान्थे जानाय फोजोबनो हानाय हायिया बे उननि बाथ्रा नाथाय आं बेखौसो फिलिं खालामदों जे सासे सानैल' माने एबा सासेल' स्कुल एलपि स्कुलाव मास्टार होनायाबो आंनि थाखाय बे गनायथाव नङा हायोबा सानै गाहाम होनांगौ दा गुबुन मिडियाम स्कुलफ्राव मारैखौ बेखौबो जोङो मिथिनो जों दांग्रोमलायनानै मोजां आरो जुदि बिनि सायाव जुदि माबा मोनसे इनिसियेटिभ लानांगौबा आरो फोरोंगिरि सारमोनहाबो गोसो मोदोम होनानै जुदि फोरोङोब्ला सासे गथ'आ रोङै बाथ्रा गैया बे आरो बाथ्राया दा आंनिफ्राय जेखौ मोनदांनानै आं नोंथांमोननो शेयार खालामबाय बे बाथ्राखौ आं शेयार खालामना होबाय गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होदो खिन्थु आङो एसे बर' हिसाबै बुंबाय आरो मिडियामनि सायाव रावखौ बयबो मोजां मोननो लानांगोन आरो गावनि रावजोंनो सोलोंनांगोन रोंनाय इंलिस रोङैया नों गावनि सायाव बेक्तिनि सायाव दिपेन्ड खालामो बे आरो स' आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय